हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बेखौ बायनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थाखायबाय ससे खालामो बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंहा दा मोजां गैखाया लोगोफोर दाख्लै बेरायनानै फैनानै बगामाथियाव पिकनिक जानानै फैनानै ओरैबायदि गगा मोनफैदों बिमाबो फिसाबो मेगनानो बुथेजोबलायबाय ओमफ्राय मोखांफोरानो बुग्लब बुग्लब मोनलायबाय आरोना गगा मोननाया लोगोफोर ओमफ्राय दिनै मागोनि खाना जानाय दंमोन आरोना लोगोफोर बयबो बिदि जायो नामानो ओमफ्राय जोंनि बरमायाव ओरैबायदि गिदिर बाजार जायो आरोना दिनै जानाय लोंनाय माने ना बेदर बायदिसिना माबा बेदर फाननाय माबा फाननाय ना आरि गिदिर गिदिर फाननाय ओरैबायदि गिदिर बाजार जायोमोन आरोना बरमायाव ओमफ्राय आं थाङासै आरोना देग्लाय लोमजानानै गगा मोननानैनो थाङाखै ओमफ्राय आइमोना दासो थांबाय आरोना आइमोना दा 12थासो जाबाय खोमा ओमफ्राय आइमोना थांबाय आरोना ओमफ्राय जों दा मामिजों आंजों दङ ओमफ्राय हासबेन्डआ ओंखाम ओंख्रि संगासिनो आरोना लोगोफोर गावनि लोगोफोरखौ लेंहरदों नामानो आलासि जानो मागोनि ओमफ्राय दा मा संखो आं नायनोसै आरोना ओमफ्राय आंहाथ' संनो मोनखाला ओमफ्राय मामिखौ आं लादों आरोना रावबो गैलाना आइमोना बे ना मा होनो बाजाराव बेरायबाय आरोना माबा बिदिनो ना आरि फानो नालाय ना फाननाय ना गिदिर गिदिर फानथारोलै सिगाङाव थांबाय थायोमोन ओमफ्राय थांनाय बोसोरावबो मामिया गोरलैमोन ओमफ्राय मामिखौ गालांगोन नायनानै थांदों आरोना ओमफ्राय गैया एबार लोमजानानै गगा मोननानै थांनो मोनासै आरोना ओमफ्राय हासबेन्डआ मा संदों आं नोंथांमोनजों खोन्थानोसै आरोना लोगोफोर गावनि लोगोफोर फैगोन नामानो स्कुलनि लोगोफोर आरो फिसाजोआ दल'खौनो थाया ओमफ्राय लोगोफोर होबाय स' नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय थ' बिदिब्ला आंजों लोगोसे मा संखो हासबेन्डआ नायनोसै जोंहा मामिजों आरो नायलाय मासो जागासिनो बेयो गगा मोनगासिनो बेयाबो लोमजादों गगा मोनदों मा खायसो जाथारदों एसे एसेयावनो फिसायाबो जालायथारदों गगा मोननायानो जोंना दाख्लैनिफ्रायनो हामखायाखै फेमिलियैनो बे जालाय जागासिनोखा आरो जोंना गगा मोननाय लोमजानायनो बिफाया एसे हामलायबाय बे दाख्लै जोंहा मामिजों आंजों जायाखैमोन आरो दाख्लै ओमफ्राय बिफाया जि जालायबाय ओमफ्राय गेन्द्राया हामलायबाय जोंहा बिमा फिसाजोआ जाफिनलायबाय होमबा बाबाखौ नायनो फै मामि बाबाया मा संदों फैनाय थांबावलानो बुथेथे मोनलायलायबाय आङो बोरैबा बुग्लबनो गावखौनो बुगालिलिनो उन्दुवाखै दिनै दाबो दहाय 10:30सोआव फुथुबाय आङो गैया उन्दुवा 12थासो जालायबाय दा गाव माला उन्दुयो उन्दुथोंसै मामि बाय आं देखायसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं जोंहा दुस्थ'आ बिराद दुस्थ' जाबाय नुवाखै मोनसेबो देलायग्राखौनो गाहायाव दोननोनो हाला आङो बोख्लायजोबो नायसाय सेस बोख्लायनानै होजोब्बाय दुस्थ'र फै मामिया सुनु फै मारै फै बोख्लायनानै होजोबो गासिबो मालखौनो जों दायो नायसै आरोना लोगोफोर ना बाबानिया मा ओंख्रि संदों जोङो सानैजों दायो नायसै खेवनि र' माबायदि ओंखारदों गगा मोननाया बुथे फिसाजोआबो मेगनानो बुलायलायदों गगा मोननाया जोंहाबो मेगनानो बुलायलायबाय जोंना गेन्द्राया मा संगासिनो दङ बोरो एम्फौ फाजा ओमफ्राय एवलाय कबि माबा फाजानि दे रुनाय अमा रुनाय बेखौ मा खालामगोन सावगोन खायसेखौ संगोन बेखौ माबा बानायगोन माने खाजि बानायगोन अमा बेदरखौ खावसे सावगोन खावसे नैबे अलजों खारै संनानै जाहोगोन मालाय गावनि लोगोफोरखौ दे संदो दे नोंनो संदो दे ओइ बायरायावनो संदों जोंना एम्फौआ दहाय दैजों रुखांखाबाय आरो ओमफ्राय दा बेखौ दै होला गाव गोजा फ्राम एवनानै होबानो जाबाय दहाय दैजों रुखादों जोङो दायो मुलि लोंहैफिनसै दहाय 1 नाम्बार लोंबाय 2 नाम्बार टाइमबो जाखाबाय मुलि दौफिनसै दायो मामिनो मुलि मोनसे लोंनो टाइम जालायबाय आरोना दहाय मोनसेखौ दौखांखाबाय मोननै नालाय 1 नाम्बार 2 नाम्बार ओमफ्राय दायो 2 नाम्बार दौनो टाइमबो जाबाय आरो आं दायो दौग्रोनोसै र' मुलिखौ र'मा दे 1 2 3 होनो दे 1 2 3 देनाय 1 2 3 हनो मा आखाइ खबलाय आइ फिसा आइ सना दे 1 2 3 होनबावसै गोलै गोदै फैनाङा खाथियाव दे नाना होनदे ओमफ्राय दे नाना होनदे आइ फिसा हिनजाव दे नाना होनदे आइ आं फिसा हिनजावानो नाना होनदो दे आइ फिसा हिनजाव आइ देनाय मा मिउट सानाय सना देनाय मा
गैया होनानो गाव गोसोबा हारसिं गसंनानै थिगसे मोसायो गाव गोसो गैयाबा आरो स्टार्ट खालामो आरो बियो गाराङानो आंना हौवानि बायदि जाथारबाय मारबा गाराङा गिदिर गिदिरनो एबारना आंना मागोआ गगा मोननाय लोमजानायजोंनो सेस जोंना माबाया हासबेन्डआ दिनै ना गिदिर गिदिर बिदै गोनां जानो नागिरलायदोंमोन ओमफ्राय सोरहा लोमजादोंना ओमफ्य बेखायनो जायासै नोंसोरो लोमजानानै जालायबावबाय जोंखौ ओमफ्राय अमासो लाबोबाय आरो ओंखायनो ना जानो सानदोंमोन जाहैदों एबार मागोआव जोंहा बोसोरै फुख्रियाव मागोबा ना हानानै जायोमोन आरो ओमफ्राय देग्लाय गगा मोनजोबदों नालाय फेमिलियैनो बहा ना जानो होननानै जानाय जायासै आरो ओमफ्राय थेवब्लाबो बायनानै जागौमोन जाहैदों ओमफ्राय जोंहा बिमा फिसा ओरैबायदि गगा मोननाया बारा जाना दंना ओमफ्राय बेखायनो जाला जाबाय आरो माथो होनबावनो आरो ना मामे जोंहा गगा मोनबाय नालाय सानैजोंनो ना मिखौ आमोना माइखौ आमोननो बोरै नोंनि गुंग्राय फें गाया बोरै जा ओइ मा ओइखौलाय थां गुंग्राय नेरनो फेनायालाय थां लाबो ओइयो फेंग्रालाय थां नोंनि गुंग्राय नेरनाया लाबो फुगारनो दे लायथां थांनाय मा थांनाय फेनाय थां मा लाबो लायथां मा सुनु लाबो फेनो लाबो अ बेसो आइसना आंनि लक्ष्मि गावनि गुंग्रा नेरग्राखौ मोनथिथारगौ फेनो फै गावनि गुंग्रा फुगारग्राखाय मोनथिथारदों मालाय बोरो आइसना बोरो मा बोरो ओमफ्राय माबाया बोरो मा होनोमोनलाय फुङाव आङो सिखारनानै आंनि लबार ओमफ्राय मा होनो खानाय खाग्राखौ नागिरो ना आंनि खानाय खाग्राया बोरो होनबाथाय जि नागिरनानै हरखायो आरोना बियो गान्दुनिफ्राय ओमफ्राय आङो मबाइलखौ नागिरगोन दै आं बेखौबो दोनजोबबाय आं ओमफ्राय बेयाव दोनगोन आरो एसे फैनाय मामि बैथिं नाहरलाय नोङो औ मामि आंनि नानायाबो लायखाबाय लाबो नानाया लाबो आंनो आबो नानायाबो आयो बियो नानाया बेखौबा सिनायथारगौ दानिफ्रायनो देनजारसो नाना जा नुबाथाय नाना होआ नै होना हामा सायो जै नाना बेखौ होखायो खांख्राइ खिलेब खानायाव थेब थेब होनग्रा होननानै बिबाथाय नागिरनानै नो जालायो लिब लिबनो सना आयै नलाय आयै नद ओइ इदि नङा आबै नलाय आयै नद आङो आइखौ आयै होननानै गाबज्रियो ना गावहासो आयै होनफाबाय थायो बिबैखौ आयै आरो आयै होनफाबाय थायो आइखौनो गावहा बिबै जानायखौनो आंहा आइ होनो नालाय गावहाबो सोलोंलायबाय आरो बेखौनो नै ओरै फैनाय आइया बोरो आइया बोरो आयैया आबैयालाय ओमफ्राय ओमफ्राय आथायालाय आब'आलाय आब' आनैयालाय आनै होननाय मा आनै दिनै आनै बा नङा आनै नै आनै बेखौ बानाया मा जादों आंनि देलायनाय खांख्राइ खिलेबजों बोखाबाय थासिगोन बियो नुखाबाय मेगना बाजाबाय आंजों सुनुआ बारा दुस्थ' खालामना बियो उन्दुबाबो बानानै लाबाय आङो एसे अल हानाया मालाय स्टाइल लायबावसै बेना संख्रि टेमा गिदिरखौलाय संख्रि मा गिदिरखौ जोंना आलासि जानो अमा सावनानै अमा खासिसो बानायफैनांबाय आलासि जानो नै आलासि सासेबाव मागोनि पार्टि मागो दमासि नै इथिं सासेबाव बेदर सावनानै दरा हाबानि दरा
आंनिया गोदानदों आं दायो ओंखामखौ जाग्रोनोसै आरोना मामि उन्दुनायावनो नैबेसो अलजों अमा बेदरजों खारै ओमफ्राय नैबे फुलकबि भाजा एम्फौ भाजा आरोना आङो दायो मामि उन्दुनायावनो जाग्रोनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय मामिया मा ओंखाम जाखांनायावनो सिरि मोनबायब्रा जि जारलाखानि आरामसे उन्दुदों जेब्लाना जानो नागिरो अब्लानो सिरि मोनखादों थांसै मालाय आलासिफोरा थांसै औ बाय बाय औ औ दे औ दे नै थांसैनो दे मोनसे थांबाय ओमफ्राय दा बाबाया बिथिंजाय बेदर हांनायनि स्टार्ट मोनसे थिमबाव जोंना एबाराव बेदर गोजा एवना जानांगौ मैगं थाइगं एफागोन ओंखायनोथ' सेकेन्ड ग्राउन्ड फार्स्ट ग्राउन्डआव जोब्बाय सेकेन्ड ग्राउन्ड हाबबाय एबाराव माया जासिगोन मैगङा दोननायखौ होनदोंलै आं एसां मैगं नांगौ नामा दिनै दे दानिफ्रायनो जाहोना नांगौ दिनै खानानि दिन नालाय खाना जायै जायै मेगन खाना जालायनांगौ दिनै ओइ नाखौनो बिराद गोबाव नायबाय नाया बिराद गगा मोननानै जादों अमा बेदर खाजिया माबा अमा फिथाइ एवदों अमा बिथै अमानि थै ओमफ्राय आइया नै बावहाय दाउ बयलार एवबावदोंसो नायनो र' नै दाउ बयलार मामिनो बेहा मालाय बयलारसो जायोनो नैबाव आयौ दाउनि आथिं हारांगा हाथांगा अमा दंबावोसो नै जोंना दाउ पार्टि आयौ दाउआबो जाख'नो हाला उदैयानो बेग्रांलायसिगोन नै बिस्रा बिफाजों फिसाजोजों ओमफ्राय आंनि सेल्फि लाग्रा ससमाखौनो सिफायनानै होबाय नै बेनो सिफायदों बेनो दुस्थ'आ मानो सिफायथारखो जायामोन आरो आंहा बेखौनो हमनानै जि बेरायो कलथबल' जाना थाबाय नै एफा मोजांखौनो